इसोरनि आशीर्बादा कन्डिसनेल नंगौना नङा बेवहाय सर्थ मोनसे सर्थनि सायाव दंना नङा मानियोब्ला फोथायोब्ला what is that then आंखौ मान होयोब्ला मानियोब्ला if you obey me, if you obey my commands, if you honor me, if Allah conditions इसोरा जायजों सन्तुष्ट जायो बेखौ बोर होयो is God satisfied with you इसोरा नोंजों सन्तुष्ट ने नों माबोरै थांनानै थादों नों माबोरै बेखौ खुलुमनाय सिबिनायाव दङ बेजों इसोरा सन्तुष्ट ने इसोरा बेजों गोजोननाय दङ ने नों जेब्ला इसोरनो सम होनाय नङा इसोरा नोंनो सम होआब्ला बांसिन दुखुनांथावना बाथ्राया बेयाव जागोन बाइबेला ओरैनो बुंदों if our God is with us who can be against us इसोरानो जोंजों लोगोसे दङब्ला जोंनि बेरेखा सोर गसंनो हागोन जों बाइबेलाव जों डेभिड आरो गलायात बेनि बाथ्रा जों मिथिगौ ना डेभिड आरो गलायात डेभिडनि सोमोन्दैबो बुंदों डेभिडआ मा रोखोमनि बबे बेकग्राउन्डनि मानसिमोन इजराइलफोरनो होनाय जि मोनसे हुकुम इसोर सिगां आरो जोंनो मथि 6:33 माथाइनि दबालाव 33 एखे बाथ्राखौ बुंदों सिगां इसोरनि रायजो आरो बेनि धोरोमनि आखु नागिरगोन बेनि उनाव गासैबो सेकेन्डारि फार्स्ट गड इसोर सिगां जादों बे जोंनि जिबनाव गिर्जायाव फैब्लाबो माथो मबाइल दोनथ'नो हाया गासै फोरबो गासै जिउजों खुलुमलायना बुंगोन दे बेखौ गावनिखौ दसे दोनथ'नो हायिखौ 2 घन्टा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव गावनिखौ दसे दोनथ'नो हायिखौ गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों खुलुमलायनानै बुंगोन दे आंथ' साना जों डिसिप्लिन खालामनो गोनां गैया दे बेफोर बेलायाव सोरनि सिगाङाव जों दङ सोरजों जों दङ आसलथे जोंनि प्रब्लेमा जाबाय इसोरा रियेल नङा जोंनि थाखाय मोनसे इमाजिनारि फिगार बादि आरो इसोरा दङना गैया जों मिथिया रोखोमनि थारमाने जोङो इसोरनि सिगाङाव दङब्ला इसोरनि प्रेजेन्सआव जों माबोरै जानांगोन जोङो जुदि थारैनो फोथायोब्ला बेवहाय इसोर दङ होननानै बेजों थारैनो दायो मोदोम लानानै जिसुआ नैबेयाव जिरायोब्ला जों बे रोखोमै बिहेभियार खालामनानै जोंनि आखल आखुआ बिनि सिगाङाव बिब्दि जागोन दे अब्लाबो जों मबाइल दांबाय थागोन दे बे थानायावबो अब्लाबो जोङो गाव माबा मोनसे बेस्थ'तायाव थाबाय थागोन दे It is meaningless to be in the church बियो ओंथि गैया जेब्ला नोङो नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउ होनानै बेखौ खुलुमनो रोङाखै दासिमबो गावनियाव बेस्थ' बियो फैयैजों समान गिर्जायाव फैयैजों खारन बेयाव फैबायब्ला it is his time बे इसोरनि सम बेखौ मान होनायनि सम बेखौ खुलुमनायनि सम बियो नाथाय दा गावनिखौनो नागारनो हाया जिसुआ मा बुङो जायहा गावनिखौ नागारनो हाया anyone who does not deny himself he cannot be my disciple जायहा गावनिखौ नागारनो हाया बियो आंनि सेला जानो हाया ख्रिस्टियानिटिखौ जों बहुद गोरलै लाबाय आरो लादों बेबायदिनो ख्रिस्टियान जानो हायो होननानैसो जों सानो नाथाय जिसुआ गले गले जोंनो बुंदों you cannot be my disciple नों आंनि सेला जानो हाया अबेबायदि रोखोमनि अबेबायदि आखल आखुजों नोङो आंनि सेला जानो हाया आरो जिसुआ बै जायगाखौ गावनि सेलाफोरनि थाखायसो थामथिम खालामदों जायखिजाया रोखोमनि ख्रिस्टियानफोरनि थाखाय नङा दिनै गोबां ख्रिस्टियानफोर दङ जायफोरा जिसुनि सेला नङा जिसुआ ख्रिस्टियान खालामनो फैयाखैमोन आरो जोंखौबो ख्रिस्टियान खालामनोबो थोनखायाखै माथाइ 19:19-20 सेलाफोरखौ मा थोनदों सेला बाना ख्रिस्टियान बानाय नङा जोंनि गिर्जानि मोनसे दायित्वआ गिर्जानि मावथारनो गोनां बिबाना जोंखौ ख्रिस्टियान बानायनो जों दोनाखै सेला बानायनो जिसुनि सेला जायफोरा जिसुखौ फल' खालामगोन जायफोरा जिसुखौ अनुकरण खालामगोन
जिसु बायदि जानो नाजागोन जिबनाव बिथांमोननि बाथ्रा जिसुआ बुंदों बेनिखायनो ख्रिस्टियानखौ मा जानो हायो जायखिजाया रोखोमै सिखावा सिखाव खावबाय थानानैबो ख्रिस्टियान जानो हायो गुन्दाया गुन्दागिरि दादागिरि खालामबाय थानानैबो बेबायदि ख्रिस्टियान जानो हायो नो प्रब्लेम एट अल जिनाहारि खालामग्राफ्रा जिनाहारि खालामैनो ख्रिस्टियान जानो हायो नो प्रब्लेम एट अल जेबो समस्या गैया But Jesus says you cannot be my disciple नों आंनि सेरा जानो हायो बासायजानाय सोरगोरायजों बियो जिसुनि सेलाफोरनि थाखायसो जायखिजाया रोखोमनि ख्रिस्टियानफोरनि थाखाय नङा अबसे सेलाफोरखौनो ख्रिस्टियान होननानै बुंनाय जानाय एन्टिअ'खआव सोनारजानाय जिसेबाला 42 सिरियाव जेब्ला जों नायो बासनि कर्म 11:26 जेब्ला जों नायो जिसुनि सेलाफोरखौनो ख्रिस्टियान होननानै बुंजेननाय जादोंमोन खिन्थु दिनै जोङो सोरखौ ख्रिस्टियान होननानै बुङो बेयाव बहुद फाराग दङ जायफोरा जिसुनिनो सेला नङा बिसोरखौबो जों ख्रिस्टियान होननानै बुङो नोंथाङा इसोरखौ दङ होननानै फोथायोब्ला मोनथियोब्ला बेखौ एक्न'लेज खालामनो सोलों बेखौ मान होनो सोलों बेखौ खुलुमनो सोलों हेफाजाब इसोरनि थाखाय सम अबे नों सानसेयाव 24 घन्टा सम मोनदों ने इसोर होनाय इसोरा नोंनो होनो गोसो खालामोब्ला मिनिट मोनसे आरोबाव नों थांनानै थानो हाया इसोरनो होफिननांगौब्ला जों मानि सिफा गोब्राब मोनो दङब्ला जों खुलुमनो रोंनांगोन सिबिनो रोंनांगोन इसोर दङ होननानै फोथायोब्ला इसोरा 24 घन्टा होदों बिनि गेजेराव माब्लाबा देवबाराव 2 घन्टा होदों जों मानो गोब्राब मोनो जों मानो होनो हाया दहाय आं इउथ सेक्रेटारिजों सावरायदोंमोन माखासे इउथ मिनिस्ट्रिफोरनि नोंथांमोननि इउथ सेक्रेटारि बिथांजों सावरायदोंमोन जोंनि माखासे इउथ मिनिस्ट्रिफोरनि सोमोन्दै आं आंनि उदालगुरिनि सोमोन्दै बुंदों बिनावबो बिनि बेयाव मा जादों मा जायाखै बेखौ एसे खबर लादों खारन बेयो जोंनि थाखाय गोनां मोनथिनाया सोंदोंमोन आङो बेसेबांसो सेंग्रा सिख्लाफ्रा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बाहागो लायो बिथाङा बुंदों 40-50% सेंग्रा सिख्लाफ्रा इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव बाहागो लायो What about the others then? जोंहाबो बेनो बेलगुरि 126 फेमिलिस दङ 126 दङ खमावनो जोंहा 100 जनसो सेंग्रा सिख्लाफोर दङ एसे उन्दैनिफ्राय लायोब्ला हार्डलि जोंहा जागोन आरो 50 माब्लाबा 60 not more than that माखासेयालाय बहाथो ना बिसोरो इसोरखौ फोथाया इसोरखौ मोनथिया बेनिखायनो इसोरखौ जे खुलुमनांगौ सिबिनांगौ सप्तासेयाव 7 दिना जे इसोरासो होनाय बिनि एसे समखौ इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव होनो बेसेबां गोब्राब नों इसोरनो सम होयैखाय बेथ' गेदेर बाथ्रा नङा खोनासं नों इसोरनो सम होयैखाय इसोरा दिनै जुदि बुङोब्ला नैबेसे गेदेर बाथ्रा जागोन आंबो नोंनो आरो होलांनानै बुङोब्ला मा जागोन बादुला हागोन नोंहा आंनि थाखाय सम गैया नों गावनियाव बेस्थ गावनि केरियार बानायनायाव बेस्थ गावनि बायदि लुबैनाय हास्थायनायखौ मावफुंनायाव बेस्थ बेनिखायनो I also will not have time for you आंहाबो नोंनि थाखाय सम गैला होननानै इसोरा बुङोब्ला गासैनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया बे जागोन आरो आंहा आरो नोंनि थाखाय सम गैला आं नोंनो इसेबां होनायावबो बिनिफ्राय एसे होनानै आंखौ जुदि खुलुमनो सिबिनो रोङाखैब्ला आंखौ जुदि अनार खालामनो रोङाखैब्ला मान होनो रोङाखैब्ला आंहाबो नोंनि थाखाय सम गैया नोंहा आंखौ खुलुमनो सिबिनो सम गैयाब्ला आंहाबो नोंनि लाइफ बानायनायाव लाइफ दानायाव जिबन दानायाव आंहाबो सम गैया होननानै बुङोब्ला मा जागोन जों बुजिनाय मोजां जोंनो प्रफेसन्स नांगौ केरियार नांगौ बहुत मोजां बाथ्रा आंथ' मटिभेसन आं सासे मटिभेसनेल स्पिकार ख्रिस्टियानफोरनियावबो नङा आं गुबुन फोथायग्राफोरनियावबो थाङो थांनाय बे बोसोरनि जागायजेननायाव सोरनिबाबो बुंनाङो सिजु एकाडेमियाव बुंनाङो बाक्सायाव सिजु एकाडेमियाव दङ बेनि सिगां सालबारियाव बुंनाङो
मोनसे बैसागु प्रग्रामावहाय स्टुडेन्टस आरो बिसोरनि गार्जेनफोरखौ पेरेन्टसफोरखौ फरायनायनि मटिभेसन होनो थाखाय इट इज भेरि इम्पर्टेन्ट जोङो संसाराव थांनानै थानाय समाव मोनसे लाइफ मोनसे केरियार थानाया बहुद इम्पर्टेन्ट नाथाय इसोरखौ बावगारनानै नङा बेयो संसारनिसो जोंनि धोन सम्पति जोंनि प्रफेसन जोंनि केरियार बे संसारनि जोङो 70 बोसोर थांनानै थागोनबा 70 बोसोरनि थाखाय इट इज इम्पर्टेन्ट बेयो गोनां संसाराव जुदि जोङो 80 बोसोर थांनानै थागोनब्ला गथ' गथाय खांगोनब्ला फेमिलि बनायगोनब्ला येस नोंनो मोजां मोनसे प्रफेसन नांगौ नाथाय इसोरखौ बावगारनानै नङा इसोरा बिसोरखौ आशीर्बाद होयो जायजों बियो सन्तुष्ट इसोरनि आशीर्बादा कन्डिसनेल नङा होनोब्ला जोंनो नांला नोंनि खामानिनि थाखाय जोङो दिनै नोंनो गथायबाय होननानै आरज खालामदों आरो बे आरजखौनो खोनासंनानै इसोरा आंखौ सोखादों एक्सपिरियेन्स इसोर दङ होननानै जों मायाव बुङो हिउमेन एक्सपिरियेन्स लास्ट बियो इसोर जे दङ जोंनि अभिगताया बुङो बै हराव मेडिकेल साइन्सआ बुंबाय डक्टर्सफोरा बुंबाय हाला जाला आंनि साधारन बिमा बिफानि आरज गाबनाय बिलाइखौ सोर खोनासंनो जुदि गैयाब्ला जुदि इसोर गैयाब्ला बै हराव आंनि बिमा बिफानि आरजखौ खोनासंनानै सोर सोखागोन आंखौ जायखौ मुलिया हाला जायखौ डक्टरा हाला सोर सोखागोन जोंनि हिउमेन जि मानसिनि जि अभिगता इसोरजों बे अभिगतायाव जोंनो बुङो बियो दंमारथारो आरो बे आंनि बिमा बिफानि आंनि जिबननि बे जाबाय अभिगता आरो बेयाव गोबां थागोन जायफोरा बे इसोरजों अभिगता दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर सानदोंनि इसोर गैया होननानै जोङो जायखिजाया फोथायलाबायग्रा मानसिबो नङा ख्रिस्टियान फोथायनाया जायखिजाया मोनसे फोथायनाया नंखाया रिजनेबल फेथ होननानै बुङो कारन दङ जोंहा फोथायनायनि ओरैनो बिमा बिफाया बेखौ खालामोमोन जों दिनै खालामदों मोनसे संस्कृतिखौ लाखिनो मोनसे कालचारखौ लाखिनो जों खालामदों ख्रिस्टियान फोथायनाया बे रोखोमनि नङा जोंहा रिजन्स दङ जोंहा कारन दङ जों मानो इसोरखौ फोथायो बेनिखायनो बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोरा जुदि गोथौयै सानाखैमोनब्ला इसोरनि बिसय गोथौयै सानाखैमोनब्ला बे रिभाइभेल केम्पआ it is a very good time then you start thinking about it नोंथाङा इसोरनि बिसय सिरियास नङामोनब्ला मानो लाइमोन बैसोआव होननानै बुंदों सेंग्रा सिख्ला समाव नोंनि सोरजिगिरिखौ गोसोखांनानै मानो बुंदों स्पेसिफिकलि मानो बुंदों गुबुन समाव इसोरखौ गोसोखांनो नाङा उन्दै समाव इसोरखौ गोसोखांनो नाङा बोरायोब्ला इसोरखौ गोसोखांनो नाङा नङा स्पेसियलि लाइमोन बैसोआ गोबां बेस्थ'था मोनसे सम जोङो केरियार बानायनायाव बेस्थ' जोंनि गुबुन गुबुन रंजानाय गुबुन गुबुन रोखोमै रंजानायफ्राव जोङो बेस्थ' we do not have time जोंहा सम गैया लाइमोन स्पेसियलि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सम गैया बेनिखायनो बेबायदि मोनसे बेस्थ'था समावबो गोबांथार मावनो थानाय गोबांथार गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ मावफुंनो थानाय बे समावबो जोङो मावगारनो नांथारनाय मोनसे बाथ्राया जाबाय जोंखौ दाग्रा सोरजिगिरि दङ जोंखौ सोरजिग्रा इसोर दङ दानियाबा जों बे मोनाबिलि समाव मा सावरायनो नागिरदों दङब्लालाय मा जुदि इसोर दङब्ला मा इन रेसपन्स टु दैट बे इसोर जे दङ बे फोथायनायनिफ्राय जोंनिफ्राय मा फैनांगौ जों बेखौ सावरायनो नाम्बार 1 इसोर दङब्ला जोंखौ दाग्रा दङब्ला जोंखौ सोरजिग्रा दङब्ला everyone should acknowledge that आंखौ दाग्रा दङ आंखौ सोरजिग्रा दङ बेखौ जोङो बयबो एक्न'लेज खालामनांगौ आरो इसोरा बेखौ नागिरो आं गावनो गाव नङा आं गावनो गाव बोरैबा फैनाय नङा आंखौ दाग्रा दंथारो आंखौ सोरजिग्रा दंथारो बेखौ जाबाय एक्न'लेज खालामनाय आरो बिनि जोंनो लागै मावनायखौबो एक्न'लेज खालामनायखौ मा होननानै बुंदों मानिनानै लानाय गनायनानै लानाय मोनथिना बेखौनो एक्न'लेज खालामनाय होननानै बुङो इसोर जे दङ बेखौ जोङो एक्न'लेज खालामनांगौ जोङो मानिनानै लानांगौ जोङो फोथायनानै लानांगौ बिनि मावनायफोरखौ जोंनि लागै बियो सोर जोंनि लागै बियो मा
बेखौ जोङो मोनथिनो नांगौ थारमाने दा खोथाया जाहैबाय जों एक्न'लेज खालामा बाइबेलाव जोङो गले गले मोनबोदों इसोरा इसिबां दुखु मोनोमोन नैबे इजराइलफोरजों इजराइलफोरखौ इसोरा गोबां अनबाय अननानै बिसोरखौ मिसराव बांद्राय सैनांनाय थैनांनाय इनाय अयथासारनिफ्राय गावनि गेदेर अननायजों इसोरा बिसोरखौ बै मिसर हादरनिफ्राय दैखोनानै लाबोबाय इसोरा मा लुबैनाय मोनथिगौ ने जेन बे इसोरा बिसोरनि थाखाय मा मावखो बेखौ बिसोरजों एक्न'लेज खालामो बिसोरजों मिन्थियो आरो मिन्थिनानै बेखौ मान होनो रोङो बियो बिसोरनि थाखाय गले गले बुंनो गोनां जादों इसोरा आं नोंसोरनि थाखाय बेखौ खालामबाय आं नोंसोरनि थाखाय बेखौ खालामबाय आं नोंसोरनि थाखाय बेखौ खालामबाय अब्लाबो बिसोर आंनि बे मावनायखौ जों बुजिरोङा इसोरा दुखु मोनदोंमोन इसोर दङब्ला जों मिथिनांगोन बियो जोंनि थाखाय सोर बियो जोंनि थाखाय मा मावखो आरो बेखौ मिथिनानै जोंहा बेनि फारसे मोनसे रेसपेक्ट अनार इसोरखौ सनमान होनाय जोंहा थांनांगौ आं साधारन उदाहरन होनो मोजां मोनो हमनानै ला जोंहा बेवहाय सेंग्राफोर दङ ओरैहाय खोब साधारन मोनसे उदाहरन नोंनि मोजां मोननाय सिख्लानो मबाइलखौ बायनानै होबाय रिसार्जखौबो नोंसो हरो गाननाय जोमनायखौबो नोंसो होबाय थायो गुदै नों केयार खालामो खिन्थु बिनि उनाव मा इसेबां खालामो खिन्थु नोंजों रायज्लायनो बाया केयार खालामा नोंनि मेसेजफोरखौ रेसपन्स होआ इगनर खालामबाय थानो नागिरो अब्ला नों माबायदि मोनो दुखु मोनगोन आं बेनि थाखाय खालामजोबो इसेबां जोथोन लायो आङो बेनि नांगौखौ सिगां सानो खिन्थु आंखौ बेबायदि इगनर खालामोब्ला आंखौ बेबायदि फाथा खालामाब्ला केयार खालामाब्ला होग्राया मा अट'मेटिकलि दुखु मोनो रायज्लायजायाब्ला मोजां गोदान खोथा बाथ्राफोरा जेब्लाबो मान सनमान गैया नोंनि अननाय जेबो बुजिया बेसेबां दुखु मोनो मोनथिगौने इसोराबो बिदिनो इसेबां खालामनायनि उनावबो जों बेखौ बाथ्राखौनो खालामाब्ला केयार खालामाब्ला बेखौ दङ बायदिखौनो खालामाब्ला इसोराबो बे एखे रोखोमनि बे अनबायथ' जोंखौ अननानै बियो गावखौनो जोंनो लागै क्रुसाव होबाय मा खालामाखै बियो जोंनि लागै जोंखौ बासायो गावनि फिसाफोर खालामनानै लानो नोरोम बायदि गिथाव बे जायगानिफ्राय बासायनो बियो जोंनि थाखाय मा खालामाखिसै गावखौनो बियो क्रुसाव होबाय बिनिफ्राय गेदेर अननायखौ होनानैबो बुजिनानैबो नोंजों रायज्लायनो नागिराबा नों मा मोनगोन नों सम होआबा माबोरै मोनगोन I think that is what is happening with our young people today. इसोरा जोंनि थाखाय गासैखौबो मावो but we don't have time for it. इसोरखौ खुलुमनो सिबिनो जोंहा सम गैया इसोर दङ होननानै फोथायनानै मा जानो बेसेबांखौ मिथिनानै मा जानो इसोर सासे दङ होननानै मिथिनायजों जेबो जाया मोदायाबो फोथायो होननानै बुंदों जाख'बाव मोदायाबो फोथायो इसोरनि सासे दङ आरो बे इदाजों बे गेरेन्टि बेयो जेबो फाराग खालामा जेब्ला दङ होननानै बेखौ अननो मान होनो खुलुमनो सिबिनो रोङो बे अब्लासो फाराग खालामो मोदायाबो खालामा नङा मोदायाबो आं खुलुमनानैसो बुङो जिसुखौ मोदाया माब्लाबो गुरै जानानै गोसो सोलायनानै मा खालामा बेखौ खुलुमनाय नङा बेखौ सिबिनाय नङा बेखौ मान होनाय नङा मोदाया आरो जोंनि गोबांनि फोथायनाया बे एखे रोखोमनि दङ होननानै मिथिगौ जोङो इसोरखौ फोथायोबो जोङो खिन्थु जों बिनि सिगाङाव जोङो गुरै जानो हाया बेखौ खुलुमनो सिबिनो जों हाया बेखौ मान होनो जों हाया अब्लालाय माथो फाराग दङ जेबो फाराग गैया इसोर दङ होननानै मिथियोब्ला जों एक्न'लेज खालामनो बियो जोंनि थाखाय मा मावो मा खालामो बेखौ जोङो सनमान होनो रोङो इसोरनि बाथ्राया बुंदों नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोङो नोंनिफोरखौ इसोरखौ अन इसोर दङ होननानै मिथिदोंब्ला फोथायोब्ला जोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों बे इसोरखौ अननांगौ बे इसोरनि जोंनिफ्राय हास्थायनाय जोंनिफ्राय लुबैनाय जौगोनि बोरैबाला 25 होनना बुंदों नंगौयै आरो जिउजों खुलुमनाय
worshiping God in truth and spirit. 마블레. 베비스요 마블레. 이스라 오나 또 붙어요. 이스라 마지막으로 가면 가세이 스승. बेखौ अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बेखौ मान होनायखौ बियो लुगैदों आधा गोसोजों नङा गासै गोसोजों God first खारग'नायनि राहा गैया सासेबो खारग'नाय नङा रावबो खारग'नाय नङा जायफ्रा इसोर दङ होननानै फोथायाखै इसोर गैयाबादि सोलिदों इसोर गैयाबादि थादों बिथांमोन सासेबो खारग'नायनि राहा गैया जों मैया बुंनाया एवैना जों निफ्राय फरायगासिनो दङ खारग'नायनि राहा दा बाथ्राया नङा इसोरा दङब्ला इसोरा गाव सोरजिनाय जायफोरखौ गले गले गावनि फिसाफोर होननानै बुङो बे गावनि फिसाफोरखौ अराव सावगोननो बेबो दसेनि नङा इटारनिटि जोबनो गैयिनि थाखाय अराव सावगोन जायफ्रा इसोरखौ मोनथियाखै इसोरखौ फोथाया जायफ्रा इसोर गैयाबादि गावानो गावनि इसोर जानानै थादों सोलिदों बेबायदि मानसिफोरखौ अराव सावगोन दा मानसिफ्रा बे बाथ्राखौ लानानै बोरै होनना बुंनो नागिरो बै इसोरा एसेबां अनखब्ला गावनि सोरजिजानाय जायफोरखौ गावनि फिसाफोर होननानै बै इसोरा अनो माबोरैहाय बे इसोरा गावनि फिसाफोरखौनो अराव सावलायलायनो हागोन बे मोनसे गेदेर सोंलु जोंनो सावा आंनि फिसाजोखौ सावनाय नङा आंनि फिसाजोखौ आं माबा बुंदोंमोन मानियाखिसै आं सावनाय नङा आंनि फिसाजोखौ बा बेबायदि आं दुखु होनाय नङा बेबायदि खस्थ' होनाय नङा जेब्रै दुखु होयोब्ला फिसाजोनि गोबांथारनाय खहा जागोन आं बिदि दुखु होनाय नङा मानसिहानो बेसेबां मोननाय दङ अब्ला बेथ' आरो मानसि नङा बे जाबाय इसोर जायनि अननाया जों मानसिनिख्रुइबो गेदेरसिन बे इसोरा माबोरैहाय मानसिखौ अराव सावलायहोनो हागोन बे मोनसे प्रश्न दा बाइबेलनि बायदिब्ला बे इसोरा मा दाय दङ बे इसोरा मा गोरोन्थि जादों खारन इसोरखौ मिथिनो हानाय गियानखौ मानसिनो होखाबाय इसोरा बेखौ दङ होननानै मिथिखायो मानसिया जों बेखौनो फरायनो रमियाव जों थांफिनो रमिया एगयना बेवहाय जों दङ रमिया एगयना जों 19निफ्राय फरायखांनो इसोरा बिसोरखौ साजायफैयो मानोना इसोरखौ मिथिनो हानाय गियाना बिसोरनो होजाखाबाय इसोरानो बिसोरनो मिथिहोखाबाय बिनि नुनो मोननाय आखलफोर बिनि जोबनो गैयै बोलो आरो बियो नंथारगौ इसोर होननानै बेखौ इसोरा संसारखौ सोरजिनायनिफ्रायनो मानसिफ्रा बिनि दानाय मुवाफोरजों रोखा रोखा मिथिनो मोनो बेनिखायनो बे मानसिफ्रा खारग'नायनि राहा गैया बिसोरो इसोरखौ मिथिखागौ बेखौ बुंदों नाथाय बिसोरो बेखौ इसोर होननानै मान होआ एबा बेखौ हामबाय होना बेखौ नागारनानै बिसोरो उदायफोरखौसो सानो आरो बिसोरनि संसार गोसोफ्रा खोमसिजों बुंफबबाय इसोरा जोंखौ अराव सावनायाव जेबो गोरोन्थि गैया खारन जों मानसिनो इसोरा गावखौ मिथिनो हानाय जोंखौ दाग्रा दंथारो जोंखौ सोरजिग्रा दंथारो बेखौ मानसिनो मिथिनो हानाय जि गियान बे गियानखौ जोंनो होखाबाय नाथाय जों मिथिनानैबो इसोरखौ इसोर होननानै मान होआखैब्ला इसोरखौ इसोर होननानै सिबियाखैब्ला इसोरखौ दङ होननानै फोथायाखैब्ला बेयाव इसोरा जेबो गोरोन्थि गैया बेनिखायनो इसोरा बिसोर गासैखौबो साजायहोगोन आरो इसोरा साजायहोनायाव जेबो गोरोन्थि गैया हि इज अलवेज जास्ट बेयो जेब्लाबो सैथो जागोन बिनिया जेब्लाबो न्याय जागोन बेनिखायनो मानसिखौ अराव गारनायाव इसोरा जेबो गोरोन्थि गैया मानोना जों मानसिनो इसोरा बेखौ दङ होननानै गिबियाव जों कनसाइन्सनि खोथा नायबाय मानसिया गोदोनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो मानसिखौ दाग्रा दङ होननायखौ मिथिखागौ बिनि उनाव इसोरा बहा नुजादों होनना बुङो नैथियाव गावनि खामानियाव गावनि सृष्टियाव इसोरा नुजादों बेफोर गासैखौबो दाग्रा दङ होननानै साधारन साननो हानाय मानसियाबो मिथिगौ
खारन बानायग्रा गैयाब्ला जेबो जाया बेनिखायनो माबा मोनसे दङब्ला बेखौ बानायग्रा दंथारो नों दङ आं दङ बिफां लाइफां दङ बै अख्राङाव नाहर बे गासैबो जिबलायनायफोर बेफोर दङ माने बेखौ बानायग्रा सासे सोरजिगिरि दङ आरो बेनि उनावहाय जों नायनो मोनजोबनायाव बेयो दङ होननानैल' बेबायदि रोखोमै गावखौ मा गावनि खामानि बा मानसिनि जिबन साइन्स बेयावल' बियो नुजायाखिसै जोबनायाव बियो बुहुमाव मानसिनि गेजेराव बियो थाफैस्राबाय बोसोरसे नङा बोसोरनै नङा 33 बोसोर बियो मानसिनि गेजेराव थाफैनानै गाव जे इसोर बेखौ बियो फोरमान होलांबाय दा जों बेखौनो इब्रि जेब्ला इब्रियाव थाङो इब्रिनि 1 अध्याय 2 आरो 3 जेब्ला जों फरायो नाय बेयाव बुंदों नाथाय दा जोबनायाव बियो गावनि बिसाजाजों जोंनो बुंबाय बेजोंनो बियो संसार आरो बेयाव दंनाय मानिखौ सोरजिबाय आरो बेखौनो बियो गासैनिबो बिफा फसंबाय दिनै बेजोंनो इसोरनि जोंलावनाय फैनाया नुजादों आरो इसोरनि नंथारगौ महरा बिनो गावनि बोलोग्रा बाथ्राजों संसारखौ लाखिदों नाय इसोरा आत्मा सरासनस्रायै जों बेखौ नुवा नाथाय इसोरखौ फोथायनाया मानसिनि थाखाय गोबांथारैनो गोनां बहुत इम्पर्टेन्ट बेनिखायनो इसोरा मा खालामदों सोरगो नागारनानै मानसिनि गेजेराव बियो मोदोम लानानै थाफैबाय जे मानसिया बेखौ फोथायनो हायो बेखौ दङ होननानै जों मिथियो आरो बेयो मानसिनि गेजेराव थाफैनानै गावखौ इसोर होननानै बे फोरमायबाय फाइनाल रेभेलेसन जोबथा मानसिनो बे गावखौ प्रभा खालामनाय अब्ला इसोरा मानसिनो गावखौ प्रभा खालामखाबाय थारमाने मानसिनो गावखौ नुजाहोखाबाय इसोरखौ नुनानैबो मानोथो बुंखो सेलाफ्रा मानो बुंखो जोङो बेखौ नुबाय मानो बुंनाय सोरखौ नुगोन इसोरखौ थमासा बुंनाय दे नों आं थांनोसै दसेनि उनाव नोंसोर आंखौ नुनाय नंला नाथाय मा आङो नोंसोरनो नाथाय जायगा थामथिम खालामनो थांगोन आरो जेब्ला थामथिम खालामलांगोन आङो नोंसोरखौ लांनो फैगोन थमासा बेयाव मोनसे रिकुवेस्ट खालामनायमोन दे बेफोर जाबाय गासैबो उननि बाथ्रा नाथाय दिनै जोंनो खनसेल' सोरखौ दिन्थिदो बिफाखौ दिन्थिदो रिकुवेस्ट खालामदोंमोन बिफा इसोरखौ जोंनो खनसे दिन्थि अब्लानो गासैबो थोबाय थमासखौ मा बुङो थमास आंजों एसे गोबाव थाबाय अब्लाबो नों मिथियाखिसै जाय आंखौ नुबाय बेयो बिफाखौनो नुबाय स' देयर इज नो एक्सकिउज इसोर दङ इसोरा गावखौ नुजासार होखाबाय बेनिखायनो बेनि उनावबो मानसिया फोथायाब्ला इसोरा बेयाव मा गोरोन्थि दङ इसोरा बेवहायनो जोंखौ बिसार खालामोब्ला जोंखौ अराव गारोब्ला बेयाव जेबो गोरोन्थि गैया खारन मिथिनो हानाय गियानखौ होखानायनि उनावबो मानसिया बेखौ मा खालामदों दिनाय बेखौ अस्वीकार खालामदों इसोरखौ रेजेक्ट खालामदों बेसोर आङो क्लास 6 आव जेब्ला फरायबाय दंमोन गोब्राबथार लोमजानायनो आरो लोमजानानै 13 बोसोरसोनि सासे देरहांनाय हौवासा गथ'आ जन्दिस जाबायनो मेलेरिया जाबायनो आंखौ तेजपुर हस्पिटालाव जोबथारनायाव जेब्ला जेबो गैला बे समाव तेजपुर बाप्टिस्ट मिशन हस्पिटालावहाय लांनानै दोनहैदोंमोन बहुद सालाइन इन्जेक्सनफोर होनाय जाबाय बेनि उनाव जोबनायाव गोथौ हरनि समाव डक्टरा फैनानै आंनि मामा बाबाखौ बुंफैबायनो गथ'आ थानाय नङा थैलासिगोन माबा मोनसे दंबावो बेबो न' सहैयोब्ला जोबनोसै लांदो फबहैदो होननानै हरदोंमोन तेजपुरनिफ्राय आंनि गामिया फ्राय 2.5 hours किल'मिटार गोजानाव 2.5 घन्टासोनि लामा आंनि बे गोथै बायदि देहाखौ थैनायजों समान जेखौ डक्टरा मेडिकेल साइन्सआ सारेन्डार होनानै हाला जों जाला होननानै हरदों बे मोदोमखौ लानानै आंनि आइ आफाया तेजपुरनिफ्राय न'सिम आर'ज खालामबोदोंमोन आरो आर'जआ बहुद सिम्पोलमोन बेनोल'मोन इसोर नों जोंनो सासेल' फिसा हौवा होदोंमोन दिनै बेबो बे अबस्थायाव फैबाय जों मिथिया नोंनि हास्थायनाया मा लाङोब्लालाय लांदो जों नाथाय नों अननानै गोथां